सोरनिबा गोसोखौ नागिरनानै आंखौ दिनै हारसिङैनो गालांमारबाय नोङो। दिनै आं हारसिं गाबबाय थायो। दिनै ओंखारना फैफिननांगौआ जोबोद गोजाननि बाथ्रा। नोंखौ लानानै सिमां नुनायफ्रा आंनि दिनै गासिबो फेलें जाजोब्बाय। आंनि गोसोआ दिनै थेर-बेथेर जालांजोब्बाय। नोंथ' मिथिखागौ आंखौ आं माबोरै। आंनि फिसा गोसोआ नोंखौ बावनो नाजादों, नाथाय आं नोंखौ बावनो हाया। हरखाब गोसोआ गिखांनाय फैयो, खम्फिखाङो, बेनो गाबो आंनि गोसोआ। नोंनि खाथिसिम थांगोन सानो, नाथाय थांनो हाया, गिखांनाय फैयो मानि थाखाय। दिनै जोबोद खस्थ'आव दं आं, नाथाय आं नोंखौ बावनो हाया। नोंखौ बावनो नाजागासिनो आं। नों जेब्ला बुजिगोन अब्लासो आं बावलांगोन। नाथाय नों दिनै गैया आंनि सेराव। बे समाव आं थानाय नङा, मानोना आं नोंखौ जोबोद मोजां मोनो।